हमजानानै जोबथेसालियाव दङमोन। दिनै बिथांमोना उदां जाबाय। खुलुमबाय, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ'आव बरायलायबाय। लोगोफोर, बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव माखासे बर' हारिनि गोजोनथाव बा माखासे इम्पर्टेन्ट आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअ'खौ लाबोनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलाङोब्ला थारैनो नोंथांमोना बुजिगोन। गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जोंनि बर' हारियाव मोनसे ओरैबायदि गेदेरथार दुखु दासिमबो जोबनानै थाङाखै, जाय दुखुआ दासिमबो बर' हारिखौ गोजोन गैयै खालामनानै दोनदों। बे दुखुआनो जादों बारग' NDFBफोरखौ दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायैनि थाखाय। नाथाय बे समाव मोनसे गोजोनथाव रादाबा बेनो दि जाय माखासे बारग' NDFBफोरा दिनै आउट अफ कान्ट्रि भुटान हादोराव माखासे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिथांमोनखौ बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' सारा गोबां नाजानायनि गेजेरजों, गोबां सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ बख'नानै लाबोनो हाबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। बे जोबोर मोनसे गोजोनथाव बाथ्रा। बेबायदि जुदि सावरायनायनि गेजेरजों गोबां नाजायोब्ला दिनै गासिखौबो बख'नो हानायनि लामायाव दङ होननानै जों रायजो राजाफ्रा आसा खालामनो हायो। आरो लोगोसे मानगोनां रन्जन दैमारि सारखौबो जुदि थाबैनो उदां खालामनो हायोबा बे बर' हारिनि थाखाय, जोंनि बर' हारिनि थाखाय ओरैबायदि मोनसे गोजोनथाव आरो बिनिफ्राय गोजोनथाव रादाब जेबो जानाय नङा होननानै दा ओरैबायदि सानथावना जायो आरो। दा बेनो जोंनि दुखुआ। बारग' NDFBफोरा दासिमबो गवाखै। बेखौ लानानै गोबां दासिमबो सावरायगासिनो। बर' हारिनि गेजेराव दासिमबो सावरायलायनाय जायो। गोबां दुखु, न'खरजों लोगोसे रायजो राजाजों लोगोसे गासै बिथिङावनो दुखुआ साग्लोबनानै थानाय बायदि जानानै दङ। दा बे समाव नोंथांमोना नैबे आपडेटखौ नायनानै ला। दिनै थारैनो गोजोनथाव बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना 2016 थामहिनबा 2016आवहाय हमजानानै जोबथेसालियाव दङमोन। दिनै बिथांमोना उदां जाबाय। थारैनो जोङो एक्स NDFB हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो स्पेसियेलि गोजोननाय बावहरनांगोन दिनै बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारखौहाय। मानो होनना बुङोबा बिथाङा दिनै दुखु खस्थ' बहुद खालामनानैब्लाबो सावरायलायनायनि गेजेरजोंहाय दिनै रादाय खालायनानै बिथांमोनखौ दिनै एगारनायाव साक्सेसफुल जाबाय। थारैनो जोङो गासै बारग' आफादनि जानानै सारनिसिम गोजोननाय बावहरो। आरो दिनै बिथांमोनखौ लांनो थाखायबो दिनै सारा गावनो खुद फैदों आरो बिनि थाखायबो आरो गोजोननाय बावहरबावो। दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय, थारैनो मोजां जाबाय। आरो जों सारजोंबो सावरायदों, चिफ सारजों। बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय समाव माखासे जोबथेसालियाव दं जोंहा सेन्ट्रेल जेलाव। दा बिथांमोननि थाखायबो खामानि मावगासिनो दं होननानै सारा फोरमायदों। आरो थाबैनो बिथांमोननि उदां अख्राङाव फैनायाबो बियो रोखा जानो थांगासिनो दङ। थारैनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बे आपडेटखौ नुनानै। बेफोरबायदि जुदि हामारदोंब्ला दिनै गुबुन गुबुन हादोरावबो दंबावो, बिथांमोनखौबो बख'नायनि राहाखौ लाथों। आरो फैबाय थानाय समाव मानगोनां रन्जन दैमारि सार बिथांखौबो बख'नो हानायनि राहाखौ मानगोनां प्रमद बर' सारा लाथों। बेखौ जों बयबो रायजो राजाफ्रा लुबैदों। आसा खालामो फैबाय थानाय समाव गासैबो बारग' NDFBफोरा उदां जानानै गाव गावनि न'खराव थानानै बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हागोन, रायजो राजाफोरजों गोरोबनानै खामानि मावनो हागोन। बे जों गासैबो बर' हारिनि लुबैनाय, रायजो राजाफोरनि लुबैनाय। दा नोंथांमोना बे आपडेटखौ नुनानै माबायदि मोनखो बा मा सानखो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय। कमेन्टनि गेजेरजों मा फोरमायनो सानो नोंथांमोना गासैखौबो कमेन्ट खालामनानै फोरमायनो हायो। लोगोफोर, बे समाव आं नोंथांमोन बेखौनो आपडेटखौ दिनै भिडिअ'खौ लाबोनाय जादोंमोन। उननि भिडिअ'आव लोगो मोनगोन। बिदिनो मोजां मोजां आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आंखौबो हेफाजाब होलांबाय था। बिदिनो